तो गाइस गासिबो भिडियोखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दिनैनि भिडियोआ धामाका जागोन एसेल' नायनानैबा बुजिनाय नङा आरोना तो गासिबो भिडियोखौ जोबजासिम नायलां आरो बांसिनानो भिडियोखौ नायनानै थाङो खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना खालामबानो जाबाय आरो बे भिडियोखौ फानि जास्ट कमेडि खालामगोन तो बिदिब्ला बे डिसक्लेमारखौ लागायनोसै किब्रमान जाना उरैगोन आं नोंखियाव सना बोरबियान जाना बाहैगोन आं तो नोंथांमोनाथ' बे जेनियानि भिडियोखौ नायखादोनो मा भिडियोखौ आं देखायबाय दोङो नै भिडियोखौ बुंदो आरोना नोंथांमोनाथ' बे भिडियोखौ नायखाबायानो किन्तु बे भिडियोनि कमेन्टखौथ' नायाखै मैं बता देता हूँ आपको आप भी सेटिस्फाई हो जाओगे कमेन्टफोरा एसे धामाका दोङो मोनथिबायना तो बिदिब्ला सुरु खालामनोसै बे कमेन्टखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरोना नायदो नोंथांमोनाथ' बे फानथावस्रि होननायखौ मोनथिखायो नङा होमबा सिनायखायो गासैबो बे फानथावस्रिखौलै फानथावस्रिखौथ' गासैबो सिनायखायो आरो बे मोसानायखौ नायदो मा मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ नोंथांमोनाथ' बे भिडियोखौ नुखाबाय फानथावस्रिनि मोसानायखौहाय किन्तु मोसानायखौ नुना मा जानो आरो फानथावस्रिखौबोथ' सिनायखायोनो नोंथांमोना अरे कहना क्या चाहते हो किन्तु कमेन्टखौथ' नुवाखैना बे मोसानायनि कमेन्टखौ एसे धामाका कमेन्ट दोङो रुको जरा नोंथांमोना बे कमेन्टखौ नुबा खोदै सोदै गलायनांगोन आरोना तो बिदिब्ला नायना लादो बे कमेन्टफोरखौहाय बेफोर कमेन्टखौ नुनाथ' आं हायो उन्दु मिनिदों आरोना बिदिबो हाथियार हमनाय बायदि हमना लायो आरो नुनायावथ' माबा हाथियार हमनाय बायदिसो नुदों आरोना हाथियारखौथ' मोनथिखागोन ना मा हाथियारखौ बुंदों आङो बड़ा हरामी हो बेटा हाथियार गोनांफोराल' लोंनो हायो नामा एन्था फिथा गोनांफोराबो लोंनो हायो आरोना तो गाइस बे भिडियोखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय आरोना नोंथांमोना जुदि भिडियोखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडियोखौ नायनानै थाङो खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जायफोरा बे आंनि इन्स्टाग्रामखौ फल' खालायाखै बिदिसो लिंक होनानै गासिबो थां आरो फल' खालामबानो जाबाय आरोना तो बिदिब्ला नेक्स्ट भिडियो लोगो मोनसिगोन दिनैनि भिडियोआ बेखिनिसै